बोरै आदा खबरा एकदम बरिया। ओमफ्राय नोंनालाय बोरै? जेने तेने हाखु दाखु ओंखारफैबाय आरो ना नोंथांमोननि गेजेराव। नेट स्ल' जादों खोमा आंना। कमेन्ट फैदो? माथो नेटआ जायाखै आंनालाय मा जाखो? नेटानो कमेन्टफोरखौ नुवाखिसै आं मा जाखो? हाय आदा हेल'। जाखां नार्जारि हाय आदा हेल' हेल'। कसासारि अफिसियेल हाय आदा हेल'। नो ब्रह्म हाय मा ओंख्रि जाखो दादा? ओंख्रियाथ' संथ'वाखैनो दासो एसे सिगां मा होनो दानि कलेजनिफ्राय मोनफैदोंसो बारा गोबाव जायाखै आरोना। ओमफ्राय हाखु दाखुनो सातथा टाइम होबाय नालाय फैबाय आरो नोंथांमोननि गेजेराव खावब्ला सिबला नुजाफैलायबाय मोद्ला मोसिनो। जावलिया गोसो गुड इभिनिं आदा सना गुड इभिनिं गुड इभिनिं। गेम मधुराम सियारि हाय आदा मा खबर? मोजाङानो नोंहालाय बोरै? जे दैमारि आदा मा खालामदों? नै नोंथांमोननि गेजेराव दसे मोद्ला मोसि ओंखारफैबाय। सानसुमा बर' लाभ इउ टु। सोर सोरनो साबसक्राइब नांगौ रिप्लाइ आदसा मेसेज फैबाय दं र'। फुं बसुमतारी हाय आदा हेल' हेल'। बसुमतारी ब्र' नोंसाना एगजाम जाथ'वाखै नामा? जाथ'वाखै जानुवारियावसो जागोन जानुवारि 25आव। राहुल लार्स हाय आदा हेल'। रामसियारि हाय हेल' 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 बोरै नोंथांमोननि खबरा बोरै? खावला सिबला नुजाफैलायबाय दसे। नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै। ओमफ्राय किसुमाना बुङो मा होनो माने कमेन्टखौ नायाखै रिप्लाइखौनो खालामा होनो ना नुस्लाबा माने बेनिखायनो नलेबाथ' आं नाजायो। थुलुंगा मा खालामदों? नै नोंथांमोननि गेजेराव खावब्ला सिबला मोद्ला मोसि ओंखारफैलायबाय। फुं बसुमतारी मा खालामदों नों होनखाबाय। प्रणब बर' हेन्डसामथार आदाया आयौ लाजिबायलां। बिदि होनबाथ' आं लाइभखौनो अफ खालामलाय लांगोन दा। सेलिना ब्रह्म हाय आदा मा खबर? थिगानो नोंना बोरै बुंदो? सपना दैमारि हाय फ्रेन्ड हेल'। राहुल मा खबर आदा? बरिया नोंना बोरै बुंदो? बे फाग्ला बिदिजों जायो नामाबो बा जुइ। जिमेलनि नामा हेल' आदा मा खालामदोंनो? बे फाग्ला बिदिजों जायो मा नोंथांमोननि गेजेराव खावब्ला सिबला नुजाफैबाय दसे मोद्ला मोसिनो। जितु बसुमतारी फरायलां बिकि स्टेटास बर' मा खबर ब्र'? थिगानो नोंना बोरै? एम बि बइस गुड नाइट ब्र' गुड नाइट गुड नाइट गुड नाइट। सपना दैमारि मा खबर मोजां ना फ्रेन्ड? औ मोजाङानो नोंहा? एम बि बइस हाय ब्र' हेल'। ब्र' नोंना जि एफ दंना गैया खोन्थादो जि एफआ गैया। प्रबा ब्रह्म ब्र' ना जि एफ दंना गैया खोन्थादो गैया। जितु बसुमतारी आंनो कमेन्टखौ फरायलाया आरोना नोंखौ र' बा आरे आं फैबाय खावब्ला सिब्ला नोंनि लाइभ नायनो हारि गेमिं बन्धु वेलकाम वेलकाम मस्ट वेलकाम आंनि एकदम किडनिफोरनिफ्राय गासैजोंबो नोंथांखौ बरायनाय जाबाय। कच कचासारि अफिसियेल जाखांबाय नामा आदा? जाथ'वाखैनो संनाया संबायदां जाथ'वाखै। दा जासिला जोबनोसै बाला बानलु सिब्र' लाबोना दोनखादो।
दैमु ब्रह्म आदा एक्टरखा नों हाथाया जा किउटखा दा नोंना हाथाया फेरगम गोजासो लाजिलायलाङा एखानथ' मिनिनोनो MCM गेमिं सिनायदोंना सार सिनायाखै नामा जिमेला बेलेग ना मा नाम बुंदो हेन्डसामथार आदाया थेंक इउ स' माच मनरन्जन रामसियारि मेथाइ खनना हो बन्दु मेथाइ मा मेथाइ खननांगौ बुंदो दे गायसिलायना धलबो दामलाय लांगोसो दा र' दामगोन जोंना गिटार दामग्राबो दंखायो बिथाङा दामगोन ना दामा मिथिला दामोबा आं खननोसै खननानै आं दामगोन आरोना धल जितु रामसियारि कनि बायदि अनसुमिता डेका हेन्डसाम खा गै थेंक इउ राहुल मा खबर आदा बरिया नोंनालाय प्रिया गयारि हाय आदा मा ओंख्रि देदोंमोन मा ओंख्रि जाखो जायाखैनो सुन्दर नार्जारि बहाय दं गुवाहाटियावनो दं जेलि दैमारि हेन्डसाम नुथारदों आदाखौ आयौ लाजिलायलांबाय आं थेंक इउ ललिता दैमारि मा खबर आदा खबरा मोजाङानो नोंनालाय हारि गेमिं जय हिन्द सार जय हिन्द राहुल लार्स मोजां आच्छा चन्द्र बहाय दं ब्र होनखाबाय रन्जिता बसुमतारी गुड नाइट ब्र गुड नाइट टाटा मा ओंख्रि ब्र कमेन्ट खालामदो मा नार्जारि बापु नामा ओंख्रिया मा ओंख्रि संखोथाय दानिसो एसे सिगां कलेजनिफ्राय मोनफैदों मा होनो गोजानथार जायो आरोना थांलाय फैलायावनो बहुद देरि लायो ओमफ्राय मोद्ला मोसि फैलाबायनानै हाखु नोंथांमोननि गेजेराव खावब्ला सिबला दा नुजाफैबाय गान खननोसै दसे उनाव मा मेथाइ खननांगौ र' गायसिलाजोबनानै धलबो दामखागोन बाला नोंथांमोना बुंदो मा गान खननांगौ मामु बसुमतारी ब्र बहानि नों आं रियेल नङा आंना धेमाजि गगामुगाव ओमफ्राय दा आं गुवाहाटियाव दंफैयो दिप जार गुमै बैनाय वेलकाम सनालिका मुसाहारि मा होनखो राहुल आदा गामिया इनो गवामुग बालिगाव जोंना मार्टिन बसुमतारी ब्र नों जेबो गेम गेलेया नामा माने गेलेयोमोन सिगां दा गेलेनो माने टाइम सर्ट थोआ माने बुस्थुआ कलेजानो 4टासिम क्लास जाखायोना फुंनि 9टानिफ्राय आरो थांलाय फैलायावनो बहुत गोबाव लायो गोजानथार जायो आं थानायनिफ्राय कलेजा बिनिता मुसाहारि हेल' ब्र हेल' दे कमेन्टआव बुंहरदो मा गान खननांगौ होखावजोबनोसै गायसिलाजोबनाया हरसन बसुमतारी नालिनो ओंखारफैबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव निबा बर' हाय आदा हेल' हेलिना नार्जारि दादाया आंनि कमेन्टखौ फरायलिया माने नुस्लाबाना मालाबा फरायगोन दे फरायनो नाजागोन आं मालाबा समाव नुस्लाबा माने हाय ब्र नोंना सायराया जोबोद मोजां नाङो आंखौ आच्छा थेंक इउ भेरि माच बिदिनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय था 20K जासिगोन 20K फेमिलि जासिगोन जों ज'नो थाबैनो खालामना होदो मबाइलफोरखौ खावला खावसि खावनानै साबसक्राइब खालामना होदो मेडियान हाय आदा नोंनि गामिया मा गामि आदा खोन्थाहरलाय गामिया आंना माबा मा होनो धेमाजि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गगामुग ओमफ्राय बालिगाव गामिया गुवाहाटि सारियालिखौ र' खनगासिनो जोंना गिटार लागायदो गिटारा दाम बाला दामसिजोबनि
लागाय हेल' गाइस दा मा होनो गिटारखौ लानोसै गाइसिबो नै सासे र' कमेन्टआ माथो लागायनोसै गाइसिगोन बाला नोंथांमोननि गेजेराव दसे माने एन्टारटेन खालामनो होनना फैबाय एन्टारटेन माने दसे फुरथि खालामनो होनना फैबाय नोंथांमोनजों ज'नो जोंना लागायहांबायानो र' थला र' दा केमेरामेन सासे नांगौमोन ना केमेराखौ हमनो र' जायो र' चकिखौ लाबोनानै जुइखा केमेरा मोनसे नांगौमोनलै माने दा मबाइलखौ दोननो गाइस मा होनो धलानो सियाराव होखावनोसै दा होखावखागोन दा गाइसिगोन नायनो जोंना गिटारवालाया बिथाङा हेल' हाय हरदों खेबसे नायब्रा मा जोंना गिटारवालाया केमेरामेन सासे नांगौमोनलै खननोसै ना मा होनो सासेया गुवाहाटि सारियालिखौ खननो होदो माथो खावला खावलि नुजाफैलायबाय मेथाइ खननांगौनो गाइसिनानि दादा नोंनि जिएबा माहानि आरो मा मुं जिएबानो गैया दे थाब अके मा मोले नुदों नामा नेटआसो स्ल' जाखो ना माखो क्लियार नुदों ना मोले नुदों गाइसिनोसै ना गाइस दला लाखाबाय गानथ' गायदो खमसे खम खन फैदोलै रानु मण्डलसो बेना गार्लफ्रेन्डआ औ रानु मण्डलानो गाइसिनोसै रेडि मा गानखौ खननांगौ खेबसे बुंहरदो नोंथांमोना कमेन्टआव गाइसिजोबनोसै दामखावलाजोबगोन सार चिराङाव थाब फै नेना दं आं अके थांगासिनो मा गान खननांगौ दे कमेन्टआव हरदो ना खननाङा खनला होनोसै मा गान खननांगौ दे खेबसे बुंदो गुवाहाटि सारियालि रोंगोन ना रोङा खोनाफेराखै दे लागाव चल रेडि 1 2 3 गो दे होदो गुवाहाटि सारियालि दे दे रेडि गिथावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव जाबाय लागाव गाइस होखावानोसै धरानै रेडि गुवाहाटि सारियालि रिलिक्सा र' मामोन नोंसा नोमाया फाथै बेपारि नोंसा नोम्फाया गय बेपारि दे रेडि चल गुवाहाटि सारियालि नोंसा नोमाया फाथै बेपारि नोंसा नोम्फाया गय बेपारि गिथावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव गिथावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव गुवाहाटि सारियालि नोंसा नोमाया गय बेपारि नोंसा नोम्फाया फाथै बेपारि गिथावथाव आगै नोंजों आंजों हाबा जाथावथाव जाबाय दा गाइस जोब्बाय नै जोंना सासेया गिटारमेना जों बिदिनो माने रुम एन्जयमेन्ट खालामबाय थायो आं एसे बिदि दामलाबायनो रोङो आरो ना ओमफ्राय जोंना सिंगार सासे दं गायग्रा
बिथाङा गायो आं दामो दा बिथाङाबो गिटार दामो आबे दे गायबावनांगौ नामा माबा मोनसे गायबावनांगौबा गाना खोन्थादो नामफोरा गायसिला जोबसै जाबाय आदा हिट जादोंमोन आदसा थेंक इउ दासो जादों दे माबा मोनसे गायबावनांगौबा होबावदो लागायनोसै दसे 20 मिनिटसो होनसै माने 15 मिनिट जाबाय दोंथामसो गायबावनानै एन्जयमेन्ट खालामना गाइड जानोसै एबार बेकग्राउन्ड दामगोन ना मिउजिकखौ दे गाखोदो दे गाखोदो रेडि ताला मिलाय मा गान दे गाखोदो बोरै मिथिनो बायखौ दे गाखोदो होननायाब्रा आंनि साइकेलाव सना होननाया जाबाय दे नों खेबसे दामलाय दे गाखोदो आंनि साइकेलाव सना इनो दहायनो तालानो स्केलानो दे एबारे रेडि कामन गाइस होख्लायलायनोसै रेडि 1 2 3 गो दे गाखोदो आंनि साइकेलाव सना बेरायनो थांदिनि गौरां पार्कआव दे बेलेग बुरादो सुगुनो दे खेबसे मिलायफिन दे आंखौलाय मा मिथिबाय दं ओमफ्राय आरो केमेराया मा बेक केमेरा जाबाय दं हारसिंनो रेडि जाबाय जासिगोन दा दे चल 1 2 दे गाखोदो आंनि साइकेलाव सना बेरायनो दाबाय थाबा दे आं नों बांद्राय जादों रेडि 1 2 3 गो दे गाखोदो दे दामग्रा माबाब्ला नों खमायथारलाय आं मेथाइगोन ना रेडि 1 2 3 गो दे गाखोदो आंनि साइकेलाव सना बेरायनो थांदिनि पुदुमनियाव दे गाखोदो आंनि साइकेलाव सना बेरायनो थांदिनि पुदुमनियाव हलै मालाय जरा एदावलायदों गोबालायदों मालाय गोदोना गोबालायदों दे गाखोदो आंनि साइकेलाव सना बेरायनो थांदिनि पुदुमनियाव दे गाखोदो आंनि साइकेलाव सना बेरायनो थांदिनि पुदुमनियाव जाबाय गाइस जाजोब्बाय जोंना गिटार दामग्राया बिदिनो गाइस सिलाबाय थायो सिंगारथ' नङा होमबाबो लागायबाय लागाव है मोसानांगौमोन नोंथांमोनाबो मालाबा र' बहाफोर जेनेबा बिदि ज' लोगो मोननाय जायोबा फुरा मोसाहरजोबनांगौ होमबा फोजोबसैदां ना माबाफोर गायबावनांगौ नामा लास्ट दोंसेफोर गायबावनांगौबा बुंदो गायसिलाबायनानै ब्लडनिसो नोंथांमोनाबो मोसाफानांगोन आन्थब्रम ओइ आदा फैलाया नागोन नोंनि SMS खौहाय मा होनदों दुर्ब XT गेमिं हेभि खुरा थेंक इउ दुर्ब XT गेमिं बिनाबो चेनेल मोनसे दं गेमिंनि नोंथांमोना जुदि गेम नायनानै मोजां मोनोबा गेम प्ले नायनानै बिथांनि चेनेलाव साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय ओंखाम जाबाय नामा आदा अंकुर जायाखै नुब गेमिं माबाफोर गायबावनांगौ नामा गायसिला जोबसै लास्ट दोंसे ओमफ्राय फोजोबसै दिनैनि प्रग्रामखौ फोजोबनाय जासिगोन जोंना गिटार वालायानो बिथाङानो सम सम केमेराबो हमना होयो दा गुबुननि जाहैगोन बिथांनो हमना होनायनि दे माबाफोर गायनांगौबा गायसिबावनोसै
गायदोलै दे नामखौ खोन्थादो मा गान गायनांगौ गोजोन नार्जारि गायसिनि होनसै माथा मोजां नङालै बोनो हाया ओंखायनोथ' गायनो लाजिलायलाङो दिसा बर' आदाया गुवाहाटियाव दं नामा औ गुवाहाटियाव दं आं नार्जारि मा खालामदों नै गान सान गायसिलागासिनो नोंथांमोननि गेजेराव खावब्ला सिबला मोद्ला मोसिनो सना ददे रेबहांदांखौ नामा बेखौ बारा लोंलायलाङाना दा दे मानसे मोजां गान मोनसे खोन्थादो गायसिलाजोबनानै ब्लडनिसै गाइस सोरबाफोर जुदि लाइक खालामाखैबा थाबैनो लाइक खालामना होदो आरो आंनि सेकेन्ड चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामाखैबा डिसक्रिपसनाव आं लिंकखौ होनानै दोनदों नायबानो जाबाय बेयाव ब्लग भिडिअ बानायो आं जुदि सोरबाफोर गम मोनाखैबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनदों बेयाव ब्लग बानायो नायबानो जाबाय नायसिजोब हेल' ब्र हेल' अरे केमेराया बेक जाबाय दं मा गानखौ सना ददेरेखौ खननांगौ नामा आरे हारसिंनो बेक जाबाय दं दे गायनांगौबा गायसिबावनोसै गाइस रोंसे लास्ट मा गान मोजां गान खोन्थादो नाम बेखौ आं रोंजोबा गानखौ सना ददेरेखौ रेप सं खनलाय रेप सङाथ' आं जाथारा रेप सं सोर देखनायनि मानसि नामा रेप सं बुङाखै रमेन्टिक र' मानसि गान गोसोखांलाय केसे हुआखौनो होनसै ना हिन्दी नामा हिन्दी कैसे हुआ होनसै नामा होनसै हिन्दी कैसे हुआ सं होनसै ना बर' गान दा रमेन्टिक बर' गान हिन्दीखौनो होनसै केसे हुआ र' फार्स्ट स्टार्टिंआव बर'सो आदा बर' अके आदा सना खेबसे दुखु सं होदोलाय दुखु बेसे दुखु जाबाय थानो एन्टारटेन खालामसै जमनि खालामसै एसे गाजा गानखौ नायनोसै र' गायसिलानि आसामिस बा बांसिन साबसिन जागौमोन आसामिस जिलेलेखौनो दांना होनसै नामा दे चल र' जिलेले ओ जिलेले ঠাইতে চাব ঠাইতে ভগাবলৈ নোৱাৰো ইনো নামানো তেতিয়াহে তোমাকে লগ পাম নামা হিন্দী ৰং रेलगाड़ी आमी नासी पलाया नब्रा आमी नासी पला गए पाकिस्तान नङा जिलेले खनदो ब्रा खनसै गोसा खनदो ब्रा आदा अके माने बुस्थुआ रिलिजखौ गोसोखांदोंमोन आरोना बावदों नालाय गानखौ माने रोंजोबाना खावब्ला सिबलासो ससे खन्द'खौल' रोंलाबायो गोसा खन्द' अके गायसिना होनसै रेडि जिलेलेखौनो होनसै ना मा गान खननांगौ दे खेबसे बुंदो नोंथां गायसिना होनसै मा गान खननांगौ ओमफ्राय बिदाय लानोसै टाटा बाय बाय गुड नाइट जासिगोन दसे उनाव उन्दुला हैजोबदो नोंथांमोनाबो टाइमा 7:30 फोजोबनोसै थाब खनदो दाउ जानांगौ आं रोंजोबा बिरलांगोन आं अख्रांसे होननाया रिप्लाइ खालामना मावफुं नार्जारि रिप्लाइ खालाम औ दे खालामगोन ना मानो बुस्थुआ गान नागिरनायावनो कमेन्टआ बारलांगासिनो हेलिना नार्जारि जिलेले होहरनोसै खोमा जिलेलेखौनो एसाइ गोरेल' दे मबाइल डिसकाउन्ट फानांगोन रेडि गाइस खनसै जाबाय ताला चल रेडि गाइस
होखालायसै लाजिया गैयाबो जोंनि आदाया लाजिया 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 अ सना रावबो लाजिया सना रावबो लाजिया दाउ जाना बिरलांगोनां अबोला जाया आदा नों जेब्ला दाउ जाना बिरलांगोनां हाथरलाना खुबैख्लायगोन जाबाय दे खतम गाइस खतम ना लोगो मोनफिनलायगोन नोंथांमोनखौ ज'नो फोजोबथ'नोसै खोमा बिसिमावनो गायसिलाजोब्बाय जायाबाबो सिंगारथ' नंखाया नालाय मानसिफोराबो मोजां नंखाया होमबाबो गायसिलाजोब्बाय आरोना एन्टारटेन खालामनो होनना हिट जादों आदा थेंक इउ माने बुस्थुआ केमेरा हमग्रा सासे नांगौमोन होनबाथाय बांसिन मोजां जागौमोन आरोना दा टाइमाबो बहुद थांबाय मालाबा सानसे फैलायनोसै बुस्थुआ केमेरा स्टेन्ड थाबाबो जागौमोन केमेरा स्टेन्डबो गैयाना आंना केमेरा स्टेन्ड थानायबा माने लगायनानै मजा गायनो हागौमोन आरोना दा बुस्थुआ केमेरा स्टेन्ड गावनो आखाइ फारसेजों हमनानै मोजां जाया माने बारा होमबा नेक्स्टआव लोगो मोनलायनोसै नेक्स्ट भिडिअ ना अब्लासिम दोनथ'नोसै खोमा दिनै बाय ब्र' बाय बाय गुड नाइट गासिखौबो गुड नाइट पुरा गोदै गोबाब सिमा नायसिजोबदों उन्दुनानै बिसिनायाव गुदुंनो कम्बल लाना दे दोननोसै होमबा ना गाइस गुड नाइट मिस इउ अल ज'नो लोगो मोनलायगोन थाबैनो गासिखौबो मिस इउ मोजाङै उन्दुहैदो जय हिन्द जय बर' हारिनि टाटा बाय बाय दोनथ'नाय जाबाय दिनै बिसिमावनो ना उनाव लोगो मोनलायनोसै